Kela? Najane moi, murlora tukot ase. दिनैहाय बिसानि BCAA नि 5th एवार्ड फांसनमोन बेवहाय मानगोनां डक्टर अन्जलि दैमारि मेम आरो फुल मुसाहारि बिथां सारमोना नैबे सावथुनावहाय फर्स्ट प्राइज मोननो हादों गोजोनथाव खौरां आरो गोबांथार आर्टिस्टफोरा गोबांथार गुबुन गुबुन मुभि सावथुन आरो लोगोसे शर्ट स्टोरी बेस्ट राइटर बेस्ट डाइरेक्टर एवार्डखौ मोननो हादों तो नोंथांमोना ससेबाबो नायलांनो हागोन आरो बिटिआर गभर्नमेन्टआ एबारनि बेलायावहाय जोबोद मोजां खामानि मावदों बेयो मानो होनोब्ला आर्टिस्टफोरखौ नायनाय बर' आर्टिस्टफोरखौ एनकारेज खालामनाय तो जोंनि थाखाय बे मोजां तो जोबजासे नायोबा बुजिगोन आरो नैबे मामोन मा एलबाममोन नोंथांमोना अननानै सुंद' कमेन्ट होनो हागोन नामा नुजोबैनि सिगांनो दानो जोंनि प्रडिउसार बिथां बिपुल मुसाहारि बिथांनो बयबो बाहाय खमनानै होनो गुरै खावलायदों हिमांशु सरगियारि गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनाय जागोन आच्छा दिनैनि जिथु हाबाफारि बे हाबाफारियाव नोंथाङा मानि थाखाय आरो मा एवार्ड मोननो हादों आङो गिबियावनो आङो जोंनि सेन्ट्रेल बिसाखौ आं जोबोद गोसो गोरबोयै साबायखर होग्रोबाय आरो बेजों लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बिसानि जुरि जाज बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोबाय दिनैनि जेनाखि 2024 सिनि आर्टिस्ट एसोसिएशन मोनसे फिल्मनि एवार्ड मोनसे प्रग्राम लादोंमोन बाथि 5th आरोखि दा बेवहाय आङो शर्ट फिल्माव बेस्ट फिल्म हिसाबै आं मोननो हादों आरो दा बेवहाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो ओरैबायदि फिल खालामदों माने एसे देरगानाय मोनदों मानो होनोब्ला बेबादि हाबाफारि बा बादायलायनायाव गोबां बादायारिफोर थायो बेनि गेजेराव सोरबा सासे सानैयाल' मोनो दा आं दिनै ओरैबायदि फिल खालामदों आरो देरगानाय मोनदों बै सासे सानैया दिनै आंबो सासे बेखौ आं फिल खालामदों आरो मा मुंमोन बे जिथु सावथुन बियो आइ बर' बिमा गुबैयै बे सावथुनाव सोर फाव खालामनाय जादोंमोन गुबैयै बे सावथुनाव ओरैनो सिंगार हिसाबै आं दंमोन ओमफ्राय जोंना फिमेल एक्टराव माने डक्टर अन्जलि दैमारि आरो लोगोसे बेजोंनो फाव माने खालामफादोंमोन सानसुमै मुसाहारि ओमफ्राय बिदिनो माने बे पुलिस रलफ्राव माने माबा लादोंमोन मा होनोमोन बेखौ थारासन बसुमतारी माने आं एसे गोबावसिना बावबाय बियो माने बड'लेण्ड डायरिनिनो पार्ट 2 मोन आरो बियो माने आइ बर' बिमा गोदोहाय Kela? Kolita? Successful. सानसुमैयाय नै सिखारदो दाउला गेसेरबाय माइबो एसे सौनांगौ दं दिनै आंहा माबा गाज्रि सिमांसो नुदों सिमांसो जाखो ना मोगथांसो जाखो नों दा जोहोलावखौसो पुलिसजों गावजानाय नुदों आं आयै नों जेबो सिन्था दाखालाम जेब्लासिम बड'लेण्ड जाया अब्लासिम आदाखौ रावबो बुथारनो हाया आरो नाय नों आयै जेब्ला बड'लेण्ड जागोन ना आदानि गोदोनायाव बिबारनि मालाजों बुंफबगोन आरो बिनि मिनिस्लुनायजोंनो हारिनि बयबो रंजाखांगोन आयै हे आफा अन्नानै नायहरदो आंनि फिसाखौ बिनि जिउनि आगानफ्रोमावबो नों लोगोआव थादो हाबाब फिसा
बेबा माबोरै दङ? आयै नै आइ सिखारदो। रना आयै आं एसे उन्दुबावनो। उफ आयु माथो माइयाबो लांदांसो आलाय सिलायनो। এই বুড়ি তোর ল'ৰাটো ক'ত লুকাই থৈছা? নাজানে মই মোৰ ল'ৰাটো ক'ত আছে। হা তহঁতে খেলা ল'ৰাকেইটা গুণ্ডা বনাই থৈছি নহয়। নাই নাই মোৰ ল'ৰা গুণ্ডা নহয়। ঐ মোৰ ল'ৰা ডাকাইত নহয়। সি জাতিৰ কাৰণে লাগিছে আৰু লাগি থাকিব। ओइ असी बेबादि रायफैबाय दाथा नोङो। आंनि फिसाया हारिनि थाखाय नांदों। बर'लेण्ड मोनागौ मानि नांबाय थागोन। नोंसोरबादि सैमा बांग्राया मा खालामो खालामबाय था। जेसेबां बखिब्लाबो जेबो जाया। এই বুড়ি লেকচার না মারিব। এই কলিতা দাস যা ভিতর হুমা। ओइ र फाफिफोर बाहाब नागिरदों नोंसोरो। आइ सानसु এই লুয়া आइ